आं दाखालि बुंखाथारदोंमोन ना लालाय गारलाय गावलायलाय होननानै। सोर जालायखो? सोरबा थास' बिबारनो। आयै, आं ओंखायनो दाखालि बुंखाथारदोंमोन लालाय गारलाय गावलायलाय होननानै। आंनि खोथाखौ नोंसोर बुजिया। नै दा सासे ओंखारलायबाय दा। नंमारगौसो। मा जाबावगोन? आमेरिकानिलाय चाइनानि जाखो नोंहा? चाइनानि जागोन, चाइनाना मालाय लालायदों गारलायदों बेरफुलायदों जालायबाय था। बेनोथ'। आं बाथारबायलै, आं बे ससेल आयै मा होनबावनो। दे नोंसोरबो नाय। नोंसोरबो नाय। नायबाय था चेन्नाइ। डिलेट खालाम होनदों खिन्थु डिलेट खालाम। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जनबिर ब्रह्म इउटुब चेनेलाव आरोबाव फिन बयखौबो बरायनानै लाबाय। दायो आं दिनै मोनसे भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ नोंथांमोनहा नायबा बुजिगोन लोगोफोर। दा जिखियानो जाया मानो, नै लोगोफोर, आं दिनैहाय नैबे जोंनि न' खाथिनि दै आरोखि ना लोगोफोर, जाम्फै दैसा दैसा दै आरोखि ना बे। नै जोंहा दिनै मैयानि अखाजों गिलु फालु दै देरबाय, दुब्लि गासिबो लोमला जोब्बाय आरोखि लोगोफोर। दा जिखियानो जाया लोगोफोर, दिनै आं मोनसे भिडिअ लाना फैनाया जाहैबाय जोंहा ब्लेक कब्रा, ब्लेक कब्रानि सायाव लोगोफोर। दा ब्लेक कब्रानि सोमोन्दै जोंहा जाय मानसिया बाहायदों बिसोर मिथिदों, नङा होमबा लोगोफोर? दा बबे बबे जिनिसाव खामानि होयो बे ब्लेक कब्राखौ बाहायोबा, दा बेखौ जोंहा नैबे बिथाङा मिथिगौ ब्लेक कब्रानि सोमोन्दै। बे बिथाङा जोंहा अनेकथा भिडिअ लाबोबाय ब्लेक कब्रानि सायावहाय, दा बे बिथाङा मिथिगौ आरोखि। दा बे बिथाङानो जाहैबाय जोंहा आलफ्रेड, नङा होमबा लोगोफोर? इउटुबार आलफ्रेड, दा बे आरोखि ना लोगोफोर। दा जोंहा बे बिथाङा मिथिगौ जाहैबाय ब्लेक कब्रानि सोमोन्दै। दा बेनिनो सायाव जोंहा नैबे आइजोफोर आरोखि, नङा होमबा? दा बे आइजोफोरनि सिगाङावहाय जोंहा माखासे नैबे आलफ्रेड इउटुबारा जोंहा खिन्थाना होदों ब्लेक कब्राया खामान होमारदोंनो लोगोफोर। दा बबे बबेयावहाय खामान होखो ब्लेक कब्रानि सोमोन्दैहाय बे खिन्थाना होगोन आरोखि। दा नैबे आइजोफ्रा सोंदों आरोखि आलफ्रेडनाव। लोगोफोर, नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। ब्लेक कब्रा माबा ब्लेक कब्राया खामान होमारदों ना मादों बेखौहाय नोंथांमोननि सिगाङावहाय आं नैबे ससे भिडिअनि गेजेरजों खिन्थाना होदों लोगोफोर। दा नोंथांमोनहाबो मिथिनानै लादो नैबे आइजोफोरना मा मा सोंदों नैबे आलफ्रेडनाव, आरो आलफ्रेडआ मा रिप्लाय होफिनदों, खोनासंबानो जाबाय लोगोफोर। आलफ्रेड। औ। ब्लेक कब्राया खामानि होमारदोंना? मा होनबानांगौ? औ, होनदों, होदों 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 100%। नों बाहायफेरबाय नामा? बाहायबाय, मेरला बाहायबाय। ओंखायनोथ' सुम्बु बायदि बोनानै लाबोजोब्बाय, नुवाखै सिख्लाफोरखौ? सुम्बु बायदि नुवाखै? नै लाजिनानै सोरबा सोरबा थाखुमाहैबाय। ब्लेक कब्रानि नाम लानाय लोगो लोगो खारखुमाजोब्बाय। ब्लेक कब्राखौल' लायाखै, जादोंबो आरो लोंबावदोंबो। ब्लेक कब्रा जिन्दाबाद! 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 थाइलेण्डनि सिख्लाफ्रा खम। ए बरिया बरिया, हासार गोनां गोजा थाइलेण्डनि सिख्लाफ्रा। वाटारमेलना बिराद देरो थाइलेण्डआव, हासारा बहराना जोंनाबो। ओंखायनो हासारखौ बाहायनांगौ, जाहाथे वाटारमेलना गिदिर गिदिर जानानै गोदै गोथाव जानाय बायदि। Oh my God! ओइ, खोनाबाय दा? हासारखौ मोजाङै। अ दा बेनोमोन ना लोगोफोर, नोंथांमोना नुबाय, नङा होमबा लोगोफोर, भिडिअनि गेजेरजोंहाय? दा दिनै भिडिअ लाबोनो बेखिनियानोमोन लोगोफोर। दा बे ब्लेक कब्रानि सोमोन्दै बे आइजोफ्रा जोंहा आलफ्रेडजों मा मा सावरायखो बे आइजोमोनहा ब्लेक कब्रानि सायाव। दा आलफ्रेडआ बुंदों आरोखि, ब्लेक कब्रा खामान होमारदों जाहैबाय गावनि बायदिबा। दा बबे बबे जिनिसाव खामान होदों बे बिथाङासो मिथिगौ आरोखि। दा ब्लेक कब्रा गिलु फालु बाहायबाय जाहैबाय बियो। ब्लेक कब्रा बाहायखांनायनि उनावहाय आरो खामानबो होदों जाहैबाय। दा बबे जिनिसाव खामान होदों, नङा होमबा लोगोफोर, जोंहा बे साननो गोनां आरोखि। बिथाङा बे ब्लेक कब्रानि सायाव भिडिअ लाबो लाबो जोंहा दिनै खामानाव होदों मादों बेफोरबायदि बुंलाबाय थानायखौ जों नुनो मोन्दों, नङा होमबा लोगोफोर? दा बे आलफ्रेड बिथांनि सायाव नोंथांमोनहा मा मा बुंनो सानदों, कमेन्ट्सनि गेजेरजों बुंबानो जाबाय लोगोफोर। दा नोंसिनि सिगाङावहाय बे आंनि चेनेलनि गेजेरजोंहाय ससे भिडिअ लाना फैनाय बेनोमोन लोगोफोर। दा जेखियानो जाया मानो लोगोफोर, दिनैनि आंनि भिडिअ बे लाबोनाया बेखिनियानोमोन लोगोफोर। दा नोंथांमोननि सिगाङाव आं खिन्थाना होबाय। आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। जायफ्रा आंनि भिडिअखौ नायो, नायनानै थांफिनो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामा, बे बिथांमोनहाबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर। आरो खाथिनि बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो लोगोफोर। जाहाथे नोंथांमोननि हेफाजाबजोंनो गोदान गोदान भिडिअ आपडेट होबाय थानो हायो लोगोफोर। दा दिनै भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर, बाय बाय।